Hello, 45, nang buang kergan. Neu yang perlu center nang kerja. Jagan deh. deh, nang perlu center nang kerba, kan dolar center nang kerja. Benesus sana yang karena neu para lu guna leh, abis center zong kerja. Deh, bilang kedua. Salah, थाम्फै मुलि होनबाय बे थाम्फै मुलिजोंनो इनिमिफोरखौ सारना बुथारजोबगोन आं बेजों इनिमिफोरखौ सारनानै नक खालामना बिसोरनिफ्राय लागोन आं सिलायखौ र' जुथाबो मोनबाय जुथाखौबो गानखानोसै It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg. Be harpik jeng ini mi kibbi kebesaran ses kamu nang arzon kuwe. Ro tangnang. Bindis मोनबाय टेनसन गैला आरो सारे दंबावबायसो दा गावलायनायाव ओंखाम खैबा जानांगौ 47 नों मा मोनखो Nah yang day botol mendeman ada harpik mendeman nah tay day botol kali sih nah be harpik jeng ini mi kibbi kebesaran ses kesang. नैलै आं थालिर फिथाइसो मोनबाय दा ओंखाम खैबा जानोसै दे बिथांमोनावबो बिन्दिस दङ दे जागोन दे आं हले सिलाय मोनासै नै थाम्फै मुलिसो होनबाय दा बेजोंनो इनिमिफोरखौ खुगा सारनानै बिसोरनिफ्राय लुट खालामसै आं दे बिदिब्ला लुट खालामनोसै आंखौ बावबायलै आंखौ बावबाय DP-जों थाम्फै मुलि Angna day botol jeng harpik los leh day botol abe ल'सो मोनदों इंलिसबो मोनदोंमोन नै दानि गाव जानानै खाना लानांगौ जाबाय be harpik jeng ini mi kibbi sarnanai lau होजोबगोन आं मुलियाबो बारा गैलालै आंना सासेल'सो नक खालामनो हादों थाम्फै मुलिजों बिदिब्ला खारदो